सेशन 5 नि इंडियन टैलेंट फाइट ग्रैंड फाइनल विनर जानो हायो रनजन बर'आ। तामुलपुर जिल्लानि पुनिया गामिनि रनजन बर'आ उत्तराखंडनि र'कीआव 22 डिसेम्बराव टीवी रियलिटी श'नि इंडियन टैलेंट फाइट सेशन 5 नि ग्रैंड फाइनलाव सेथि बान्था मोननो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव। खुलुमबाय, आंनि मुङा रनजन बर', आंनि न'आ तामुलपुर पुनियायाव आरो आंनि आइ आफानि मुङा मथर बर' आरो आइनि मुङा गणेशवरी बर'। मिथिनो मोनदों नोंखौ मालाबा बबेबा रियलिटी श'आव देरहासार जाबोनो हानाय। औ, आङो इंडियन टैलेंट फाइट सीजन 5 आव आङो नै थांनाय डिसेम्बर 24 तारिखआव ग्रेन्ड फाइनाल होदोंमोन। थ' ग्रेन्ड फाइनालाव आङो विनार जाना फैनो हादों। थ' बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आङो। बबेयाव जादोंमोन बे र'रकीआव जादों, उत्तराखंड। बेवहाय बबे रायजोनि बादायगिरिफोर दं? बादायगिरिफोराथ' आसामनिफ्राय आं हारसिं आरो गुबुन जायगा जेरैबायदि पान्जाबनिफ्राय फैदों, दिल्लीनिफ्राय फैदों, मुम्बाइनिफ्राय फैदों, हारियानानिफ्राय फैदों, पान्जाबनिफ्राय फैदों, ओरै गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैदों आरो बादायलायनो थाखाय। बेसेबां जनसो बादायगिरि दंमोन? बादायगिरिफोरा जोंनिया फार्स्ट अडिशन टाइमाव 1000 जादों। ओमफ्राय आरो बिदिनो बिथांमोना एसे माने सायख'लांबाय थादों राउन्ड सिस्टेमाव। जोबथा बादायलायनायाव साबेसे दंमोन नोंथांमोन? जोबथा बादायलायनायाव जोङो टटेल 20 दंमोन। 20निफ्रायनो केटेगरि वाइसआव माने 12 जन लाखिदों आरो 12 जन। 12 जननि गेजेराव नोंथाङा 12 जननि गेजेराव आं विनार जानो हादों। नोंथाङा गिबियाव डेन्स क्लासखौ बहा लाजेनामोन? आं गिबियाव जोंनि तामुलपुर मथंगाफुरि पार्कनि खाथि सेराव माने लादों आङो। गुरुनि नामा जोंनिया सन्जिब दैमारि, बिथांजों लादोंमोन। बेनि उनाव आरो गुबुन फोरोंगुरुनि आयदा लाबावदों नामा? औ नंगौ, आङो गोबां टिचार माने दंमोन, जेरैबायदि मुम्बाइनिफ्राय फैनाय आरो दिल्लीनिफ्राय फैनाय आरो जोंनि गुवाहाटी आसामनिफ्राय गोबां टिचारजों माने आं माने सोलोंनो मोनदों आरोखि। माबोरै थुलुंगा मोननानै बे आयदासिम मोनहैनो हानाय नोंथां? आङो माने फार्स्ट टाइम आजिखालि ससियेल मिडियानि जुगथ' आं माने फेसबुकआव माने मोनदोंमोन बे लिंकखौ, इण्डियान टैलेंट फाइटखौ। थ' बिदिनो आङो बिथांमोननि नाम्बारखौ कालेक्ट खालामनानै आङो अनलाइन माने भिडिअ दैथायहरदोंमोन। बे अनलाइन दैथायहरनायाव आङो सेलेक्ट जानो हादों बिदि। नोंथाङा माबायदि आसा लानानै बेखौ बादायहैदोंमोन? एक्सुवेलि बुंनो थाङोब्लाथ' आंनि सिमाङा बिदि टिभि रियेलिटि श'फोराव माने थांनायनि आंहा सिमां दंखायोमोन, गोबां सिमां दङ। थ' आरो थांबावगोन। दा नैबेथ' फार्स्ट जागायजेनदों होननानै आङो सानदों आरो बे जागायजेननायावनो आङो दिनै विनार जाना फैनो हानायनि थाखाय जोबोद माने मोजां मोनदों आरो गोसोखौ। न'खराव सोर दं नोंस्रा? जोंहा आदा, बाजै आरो बाबु सासे दं, आं दं, जों साब्रै आरो टटेल न'खराव। जोंहा फादार मादार गैथ'ला। दा फादारा थांनायाथ' बोसोरबायानो जाबाय आरो मादार थांनाया बोसोरथाम जाबाय आरो। नोंथांनि नैबेबायदि हाबा मावनायाव नोंथांनि न'खरनिफ्राय माबायदि मदद मोनदों बिदा बिबाजै? गोबां सापर्ट दङ, आदा बाजैमोननिफ्राय गोबां सापर्ट दङ। बे सापर्टनि थाखायनो दिनै आं माने बेवहाय थांनो हादों आरोखि। होनथायबाथ' थांनो हानाय नङामोन सापर्ट गैयामोनब्ला। जोबोद मदद दं बिदा बिबाजैनि? गोबां मदद दङ। नोंथाङा दासिम बेजों लोगोसे गुबुन बबे ओनसोलाव बादायबोनानै देरहासार बान्था मोनबोनो हादों, फोरमायनो हागोन? हागोन। आं नैबे जोंनि बड'लेण्ड एलेकायावबो माने आं गोबां फार्स्ट प्राइज, सेकेन्ड प्राइज ओरै मोनबोबाय आङो आगोलाव। आरो जेरैबायदि गुवाहाटीफोरावबो आङो बिदि विनार जाबोनो हादों आरो बिहारानो जा बा हयथ' दिल्लीयानो जा बेफोराव थांबायनानै माने विनार जाबोनो हादों आरोखि आङो। गिदिर बादायलायनाय हिसाबै नैबे जोबथा? गेदेर बादायलायनाय होनबोला बेनो इण्डियान टैलेंट फाइट सीजन 5 आरो गेदेर बादायलायनायाव। बाखि ओरैनो स्टेज माने फिसा स्टेजफोराव आङो ओरै बा हयथ' गिदिर स्टेजफोरावबो आं मोनबोदों। नोंथाङा दासान्दि मा मावनानै दं?
आङो दासान्दि डान्सनि खामानिनो मावगासिनो दङ जोंनिया तामुलपुराव आंहा स्कुल दङ डान्सनि स्कुल दङ नित्यान्जलि कला कृष्टि केन्द्र बेवहाय फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो आरो मा दिनाव फोरोङो आं फोरोङो शुक्रबार आरो सनिबाराव साननै फोरोङो आरो टाइमिंआ 3टा मोनानि 3टानिफ्राय 5टासिम आरो 2 घन्टा फोरोङो जुदि नोंथांखौ बबेबा फिल्म बा सावथुनफ्राव बाहागो होयोबा नोंथाङा हाबनो गोसो नामा बेफोरावथ' जोबोद गोसो गुदुं आंनिया आं खालामबोबायबो आंनि गावनिनो आंहा माने प्रडाक्सन दङ SRB प्रडाक्सन बे SRB प्रडाक्सनाव आङो गोबां मिउजिक भिडिअ आङो बानायबोबाय आरो गुबुनफोराबो बेफोरबायदि लिङो हारसा प्रडाक्सनानो जा बर' प्रडाक्सनानो जा बेफोराव लिङो साइड पार्टआव थाङो आरोखि मोसानायफोराव बिथांमोननि नामखौ लानांगोन आङो बिथांमोननि नामखौ खोन्थानोसै आङो जे जोंनि तामुलपुरनिनो सुन्दि बसुमतारी बिथांनिफ्रायबो जोबोद मदद मोनदों आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसेयैनो हिमन्त राभा सार बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो लोगोसे जेतेन मोसाहारि सारखौबो समाज सिबियारि बिथाङा तो बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर साबायखर बावहरबाय बिथांमोना आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आरो नाम लाबावनांगोन मेन बिथांमोनानो होनजायो मानो होनब्ला बिथांमोना जुदि आंखौ फोरोङामोनब्ला आं दिनै मोसानानै दिन्थिनो हानाय नङामोन तो बिथांमोननि नामानो जाबाय जोंना बकाजाननि फार्स्ट आं माबानिखौनो बुंग्रोनोसै अडिशननिखौ तो अडिशन जेब्लानाखि होदोंमोन आङो तो अडिशनाव जोंना रेम' बनेला सारा आंखौ अडिशनाव देरहासार जाना थांनायाव माने मदद होदों करिय'ग्राफि खालामनानै आरो सेमि फाइनालाव बकाजाननि थमास बसुमतारी बिथाङा सेमि फाइनालाव आंखौ देरहासार खालामनानै दैथायहरनो हादों ओमफ्राय ग्रेन्ड फाइनालाव आं गावगायनो खालामनायसै तो जियानो जाया जिखियानो जा माने बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर बावहरबाय